लोगोफोर बोरै दङ मोजाङै दङ ना? बेसेबां गोबावनि उनावनो आंहा दिनैसो भिडिअ लाबोदों आरोना माने बे साननैसोआ सोलाबनायबो जायाखै आरो देहायाबो मोजां नङा माने लोमजाना दङ आरोना आरो बिदिनो फुजा सुजाबो नायबाय बेनिखायनो माने भिडिअखौनो हगारनाय जायाखै आरोना माने बिथिंजाय सोलाबाखैबो फुजाबो नायदों आरो लोमजादोंबो जेथिंबो आरोना दिनैसो लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर सरि दे नोंथांमोनाथ' बेसेबा नेबाय दङमोन भिडिअखौ हगारगोन होननानै नाथाय दिनैसो हगारनाय जाबाय दे आं नोंथांमोननियाव सरि बियो आरो बै आंनि सेकेन्ड चेनेलनि भिडिअखौबो हगारबाय दे नोंथांमोना गोबाङानो पार्ट 2खौबो बिदोंमोन नालाय बेनिखायनो आङो हगारफिननाय जाबाय गोबाव जाबाय बेबो बेसेबा गोबावनि उनावसो हगारबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' सोरबा सोरबि बावबायानो खोमा लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय लोमजादोंबो लोगोफोर एसे गगाबो मोनदों नोंथांमोना थांनानै नायहै दे बै मोनसे चेनेलनिखौबो नोंथांमोना बे चेनेलखौ जेरै सापर्ट खालामबोदोंमोन बै आंनि सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर नै आं आरो खेबसे बुंबावबाय थांनानै नायहैबानो जाबाय आरो नायहैनानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसे गुसुं जागोन आरोना लोगोफोर फुजा नायनानै लोमजादों आरोना लोगोफोर माने हाजारबाबो गुसु गुसु निहोर गोलैयो नालाय खर'आव आं दसेनो गगा मोनो लोमजायो दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायदो आरो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दे आरो सेकेन्ड चेनेलावबो भिडिअखौ हगारनाय जाबाय थांनानै नायबानो जाबाय लोगोफोर लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों बुंबावबाय लोगोफोर खेबसेबाव दे होमबा लोगोफोर दाना नायदो जाबाय दे थांसै रामोनदा आंखौ गाज्रिथार नुदों ना मायो माबा दख'नाखौ नांगौ समायसो मोनबाय दङ आं गावखौनो गाव मानो समाया जानो समायदों दे थौ ओमफ्राय मा जागोन नोङो दिनै मा जानो लुबैदों बेखौनो जाजोबबानो जाबाय ओमफ्राय उदै गाज्रि जानो उदैयानो गाज्रि जाजोबगोन आंना जानोथ' बेसेबा लुबैखादों दिनै एसे गोबावै थानांगोन न' दा 5था जानोसै ओमफ्राय 8थासोसो फैगोन ना जोंनिया 8थासोनिफ्राय मानसि जायो आरो जोंनाव थिगसे जोंनिथिंजायबो दुर्गा फुजाया गिदिर जायोमोन थेवब्लाबो नोंसिनिथिंजाय बांसिन गिदिर जायो आरोना जोंनिथिंजाय मार मोजां जायो पार्कफोरखौबो मोजाङै साजायथारो मालायफोरा हरावसो थाङो जोंनिया आरो दानो थांखानोसै ना दानो थांनांगौ बांद्राय मानसि फैबा आरो बानाय मोनोलै आं आंहा मोजांसो मोनो मानसि जाबा नङा मोजांथ' मोनो मानसि जाबा थेवब्लाबो बांद्राय जाबाथाय मोजां मोना आङो जेनेबा आगोनखौनो होनो हायो बेसे भिर जाबाथाय मोजां मोना औ आयै थांसै जोंफोरो बे आइयालाय फुजा नायनो थांगोन ना थाङाबा थांसै फुजा नायनो आंनि थाखाय दख'ना गांसे लाबोदे आबा दख'नाखौबा मोनगोन ना मोना फुजायाव ओंखारगोन ना ओंखाराबा नुदों सिगां माथो होग्रोदों बिसो मानो मोना जानो दख'नायालाय ओंखारखायो जोंनि फुजायाव माने जोंनिथिंजाय बिदि दख'ना ओंखारा बेनिखायनो बुंदों आङो दे ओंखारबालाय लाबोगोन दे आयै खिन्थु आं बावनोबो हानाय दे लैथोश्री नों बुंना होबानो जाबाय आं आरो बावोबो ना आं बुस्थु लाबोनो होबाथायथ' बावखागोनानो नङालै आयै आं बावमारोथ' बावगोन मायाबा मस्थ' 100था बिद लाबोनो होदों नामा आङो बे दख'ना मोनसे बिदखौनो लाबोनो बावोदि नोंसोरो दे जागोन दे आयै लाबोगोन थौ दे रामोनदा थांसै आयै मा जागोन ओमफ्राय नोंनो मा लाबोनांगौ जिलाफि खरमा मा लाबोनांगौ ना गोसोम जिलाफिखौ लाबोनांगौ दालिनिखौ आंलाय मा मोनथिगौ माबाफोर लाबोदो आरो नोंसोरनि गोसो बायदि लाबो आंनि गोसो बायदि लाबोनो होबाथ' नोंसोर बावगोनानो बेनिखायनो आं जेबो बुंथ'ला दे जागोन दे आङो गुफुर जिलाफिबो लाबोगोन गोसोम जिलाफिबो लाबोगोन थेव थांसै लैथोश्री बे लैथोश्री बिहामजोआ बिराद सैथान मानो दख'ना मोना जानो बिहासो सिगां माथो होग्रोदों फैसा थांगोन ना फैसा गावनोल' होनांगौ गावनोल' बिखुनजोनो मायबा मोनसे होबानो मेगन सायो उन्दैनिफ्राय आंहासो बेसेबा खस्थ'नो दावदै रखम लायै गिदिर गोलाव खालामबाय नै बिहामजोफोरासो राज खालामफैबायहाय बेथो दख'ना गांसे लाबो होननायखौनो माथो होखांलायदो मोननाय नङा खोमा होननानै आसुरित मोनदों आङो बे लैथोश्रीखौ गोसोआनो गेसावहाय ओरैनो मानसिफोरनि सिगाङाव जाम्बि बायसो दिन्थिफ्लायो सिं बिराद गेसाव सैथान मोजां मोनाहां बेफोरबायदिफोरखौ गावगायाथ' दा हौवाजों थांदों जा नांगौ बेखौनो बायना लाबोसिगोन आरो फैसा माखाखौ गारबोसिगोन आंहानो मोनसे जिनिस लाबोनो होनायावनो माथो होनाय मा नायनो गावगायाथ' मा लाबोगोनबा सना रुफा लिपस्टिक काजल खांख्राइ दिनै सानैबो बोराय बुरै फुजा नायनो थांसै जोंहा सानैबो नाफेयालाय नाफेयाबो थांफागोन जोंफोरजों नाफेया जोंफोरजों थाङा सोरजों थांगोन दे लोगो गैया न' बिनिया गामियाव रावजोंबो लोगोखौनो जाया जेराव थाङो आंजोंनो थाङोना
दे थांनो हागोन दे होमबालाय जोंनियावसो थांनांगौमोन फुजाया गिदिरथार जायो जोंनियावलाय बारा गिदिर जाया जानायालाय जोंनियाव लोक्षि फुजायासो गिदिर जायो ओमफ्राय नोंखौ दिनै समायना नुसिदों दे आं बे दख'नाजों नंगौ होमबा ओरैनो समायना नुवा नामा आंखौ नुयोलै दिनै एकदम बांसिन नुसिनबावदों माने दख'नाया नोंजों समायसोदों नंगौ नामा जिफोरखौ सुखांजोब्बाय र' दानियाबा ओंखाम संनो थांसै दे सं मा ओंख्रि संगोन ओंख्रिया मा संनाया हामगोनबा मैद्रु जायोना जाया नोङो जायो जिबाबो सोलियो आंनिया होमबालाय मैद्रुखौनो संनोसै आङो ओमफ्राय पटल दङ पटल एवगोन आलु सयाबिन बिदि एवनोसै जागोन जिबाबो जायो ओमफ्राय ओइ खोनासंनाय दख'नाखौ आं फुजानि थाखाय नोंनो बायना होआखैमोन होनबा दाखालि बावै गोरजा दख'नाया बेखौ गानदे दायो नोंखौ बिराद समायना नुगोन आङो गोरजा खालारनि दख'नाफोरखौ जोबोद समायना नुयो जागोन दे नोंनि दख'ना बायना होनायखौनो गानना थांगोन आङो बा मालाय नुदोंना बेसे खुसि मालाय दिदोम गुमैया हिन्जावनि थाखाय दख'ना बायना होलायदों आंनोसो होदों आंनो रावबो होआखै आंनाबो जुदि हौवा थानाय मोनबा आंनाबो हौवाया बिदि बायना होगौमोन दख'ना ब्लाउस मा नांगौ बेखौनो बायना होगौमोन बयफ्रेन्ड थानाय मोनबाबो होगौमोन खोमा गांसेसो नाथाय दा बयफ्रेन्डबो गैया माबो गैया बिसोरनि खुसिफोरखौ नुबाथाय आंहासो बोरैबा मोनो बाल दिनै फुजायाव आंखौ सोरबाफोर फसायबाबो जागौमोनहाय बेवहाय सोरखौबा मोननाय मोनबा सिंगोल सेंग्रा नाथाय अबाव सिंगोल थाबावनो आजिखालि इसोर दिनै आं फुजायाव सासे मोनदे सासे सेंग्रा आंनि थाखाय नागिरना दोनदे इसोर नापे नोंलाय दिनै फुजायाव मा गाननांगोन जायो बोरायफोरखौनो गानना थांगोन आं आब' नाङा दे नोंसा गुमै आंनो दाखालि गांनै लाबोदोंमोन ना गांसेखौ नों गाननो हागोन दे औ दे गाननो हागोन दे आब'निखौनो दे जागोन दे जिबाबो जागोन ओंखाम संहैनोसै र' नापे थौ होमबा दे नोङो दिनै सङाबाबो जागोन दे आंनो संगोन दे होमबालाय सङै होमबा आब' नोङो सङैनि र' मैद्रुखौनो संनोसै आङो जागोन दे दालिखौबो बेसे जाबाय थानो दालिल' संबाय थादों नालाय बे सानसेया आंहाबा मा टेनसन नोंहा आरो जानायनि टेनसन दिनै जों फुजा नायनो थांनो नागिरदों नै सासेया खुसिखौनो लाख'नो हालाहाय आफा दाबो जायाखै नामा फैदो जानो जायाखै नामा बिफा माखौथ' एथ' देलायखोहाय जेबो देलायाखैलै जाबाय मा गस्लाखौ बेखौनो गानखो आखाइ गोलावखौ गाननांगौ ना दे जागोनलै गरम मोनदों आं बेखौनो गानसै आखाइ गोलावखौ गानदोंमोन आङो ओमफ्राय खुफिनानै बेखौनो गानबाय आयौ आखाइ गोलावखौसो मोजां नुदोंमोन आंहा है जागोनलै बोराय मानसि माखौथ' मा मोजां नुबाय थानांगौ थेवब्लाबो बे गस्लाखौ बारा गोदान बायदि नुवाखैना जायोलै बोरायबाबो सोलियो बोराय मानसि आफा आं खिन्थु पुतुला माबा बायगोन दे जागोन दे आइ जागोन मा बायनो बायबानो जाबाय थांसै जों फैदाव सोरां बारां थांनायानो मोजां दा आरो हराव 7थासोनिफ्रायनो एथ' मानसि जायो 7थानि सिगांनिफ्रायनो मानसि जायो 7था बाथ'बा माने आगान होनोनो जायगा गैयि रखम जायो बेनिखायनो थाब थांनायानो मोजां बेसे जाखो टाइमा 5ता जाबायना 5ता जाथ'वाखै जासिगोन 20 मिनिटसो दंबावो थौ होनबालाय आयै थांसै जोंफोरो थाबैनो थांनाया मोजांहाय दायो आरो मानसि भिर जागोन ना बांद्राय मानसि भिरबा मोजां मोना आङो दे थां सोरां बारांनो थां दा आरो एसे मोनाबाथाय मानसि भिर जायोना दानो थांनायानो मोजां जादों आबै नोंबो थांनो हागौमोन ना ना थांगौमोन आयाबो जोंफोरजों नाङाहाय दाखालिल' थांबाय आङो जागोन सानसे नायनायानो जागोन बुरिबायना आंबो माखौथ' फुजा नायबाय थानो इन्ट्रेस्ट गैला बुरिनायखाय दे नोंसोर थां दे होनबालाय थाङाबालाय ओमफ्राय आयै मा मेथाइ लाबोनांगौ जिलापि खरमा संकर बेसे जानोहाय बेफोरखौबो जाबाय थादों बे साननैसोआ दे जिलापिखौनो एसे लाबोबानो जाबाय दे ना चावमिन मम'फोर जागौमोन नोंलाय नाङाहाय जाया बेफोरखौ मोजां मोना आं बुरि मानसि नोंसोरहा जाबोबानो जाबाय मिनि सोराङाबो दायो थांगोन खोमा फैबाय दं होनदोंमोन बेलाय आरो सेंग्रा मानसि मालाय हराव थांगोन जोंहा दानो सोरां बारां थांसै ओमफ्राय दायो बिदिनो 6:30फोराव फैनोसै बेग्राय जोंनिथिंजायबो ओजों बिलाइफाराथिंजाय बिराद गिदिर जादोंनो दुर्गा फुजाया पार्कफोरखौ जि मोजाङै साजायदोंनो आं थांनो लुबैदोंमोन नाथाय आरो अबाव थांबावनो एबार थांनायानो जानाय नंला थांनोबालाय थांबानो जाबाय थांथ'लालै थांनो लुबैदोंमोन थेवब्लाबो थांथ'ला बेयावनो नायनोसै दे होमबा जों थांसै र' आयै नों थाङाबालाय दे थां आं थाङा दे होमबा थांसै जों दे आबै थां
आंना आबै फिसाया जा खुसि फुजा नायनो थांगोन ना दहायनिफ्रायनो एथम खुसिखौनो लाख'नो हायाखै गथ'आ गथ' मानसिना बिराद खुसि जायो आरो दा आरो बेलुन लाबोगोन फुथुला लाबोगोन बिजोंनो गेलेबाय थानोसै साननैसो आं आरो बुरै मानसि इन्ट्रेस्ट गैलाहाय इन्ट्रेस्ट जाला सानसे थांबाय बेनो जाबायहाय गोबावथ' थांबाय थानो दे थां मोजाङै थां आबै दे जा खुसिखा गथ'आ बेसेबां मिनिगासिनो दहायनिफ्रायनो थांनो मोनगोनखाय एबार दुर्गा फुजाया जोंनिया मोजांथार जादों दे न' पार्कखौ जा मोजाङै बानायखादों माथो औ मोजाङैनो बानायथारदोंथ' र' आफा बै नै मुफुरबो बानायदों थौ बैजा थांलायनोसै र' थांगोन र' आइ मोजां मोनदोंना नोङो फैनानै औ आफा मोजांथार मोनदों दानो थांथ'वा दे न'आव मानो थांनो जाबाय गोबावानो जाबाय जोंना फैनाया दहायनो फैदों दसे नायनानै थांसैसो एसेबां गोबाव थाबाय थानो हाया न'आवबो ओंखाम संहैनांगौ थांथ'वा र' आं थानानै मोजां मोनसोदों आबैया संगोन ना ओंखामखौ आबैयालाय माथो संखायो आबैयाथ' संगोन र' नाथाय आबैया खस्थ' मोनोना आबैया बुरिबाय थेवब्लाबो दिनैखिनिखौ संथारदोसै दे एसे गोबाव थाबावनि आयै आरो आङो माबा जागोन चिकेन ललिपप थौ होमबालाय मायबाफोर जानोबालाय थांखानोसै जाखांनानै थांखानोसै बिफा आफा आं थांथ'वा आफा दसे थाबावनि पार्कआव मोजां मोनदों थानानै थौ बै मुफुरखौ नायनो थांनि आरो बैनि माबाबो बानायदों दासो नुहुरबाय आङो नावबो दङ नावआव गाखोगोन र' थांनि र' दसे थाबावनो दे बिमा गथ'आ थाबावनो लुबैदों गोबाव जाबायानो जों फैनाया 1 घन्टासो जाबायानो बेसेथ' गोबाव थाबावनो आंहा सिंसो सासोनाय मोनसोबाय दे दसे थाबाव 20 मिनिटसो गथ'आ नायनो हायाखैनो बारा गोबाव नङा दे 20 मिनिटल' 10 मिनिटखौ पार्कआव गिदिंनोसै ओमफ्राय 10 मिनिटखौ मायबाफोर जाना थांसै मालायफोरा जि गोबाव थाखायो दाखालि मालाय रोमै मोना जा गोबाव थाखादोंनो हरनि 12ता जाहांजाहांआवसो थांदोंनो बिसोरो थौ बै जा थांनो थौ मुफुर नायनो थांबा ओमफ्राय आंनो बेलुन नांगौ ओमफ्राय फुथुलाबो नांगौ मा जाबावनो एथ' गोबाव थाबाय थानो हाया दहायनो लानांगौमोन ना खालि बिदिनो आरो फुजा नायनो फैबाबो थाब थाङो दे जागोन दे आइ दसे थाबावगोन दे नोङो टेनसन खालामनाङा थौ बै मुफुरखौ नायनो थांनि एबार आफा थौ आइ थौ बिबारि नोङो फोजोंसार नोंसो माथो मा होनो आं नोंसोरखौ लोगो मोनगोन होनना सानाखैमोन मा खौरां मोजां आंनिया दे बिदिनो मोजाङानो जानांगौ दे बिग्राय माथो खौरां मोजां आयै थुना थांसै बेनिफ्राय मुफुरखौ नायनोसै माथो बिबारि नोंनिया फिसाजोआ देरबायानो सिख्लायानो जासिगोन माथो औ बिग्राय थुदो थांसै बेनिफ्राय बिबारिया माथो सोलायथाराखै आगोल जेरै बिदिनो दंथारो नुनानै गोसोखौसो बोरैबा मोनबाय नोंबो फैलायदों जोंनिथिंजाय फुजा नायनो औ बिबारिखौ लोगो मोनगोन होननानै फैदों नामा होद मा बुंलाबायदों नोङो बेफोरखौ आंलाय बिबारिखौ लोगो मोनगोन होननानै मानो फैगोन दे आंहा नै लोगो दङ लोगोजों फैदों लोगोनि न'आ खाथिनि जायो नालाय नोंजों जेबो गेरेन्टि गैयालै धै आं बेफोरखौ जेबो सानना फैयाखै दे लोगोआ लिंनायखायसो फैदों आं लिंनायखायसो फैदों बियो नङाबा फैनो नागिराखैमोन थौ बिबारि थांसै बेनिफ्राय फोजोंसार आं खिन्थु मोजां मोनाखै दे सोर जायो नों एथ' मोजाङै माथो होदों बिसोरो मा आब्रे माथो बुंबावनो लथिफ आंनि एक्समोनलै बियो मा नोंनि एक्समोन ओमफ्राय बियो नोंनि एक्सनि हौवा नामा औ एक्समोन एक्स आरो माखौथ' एसेबां लेभेल दुगा औलै लथिफ बांद्राय दुगाथार बिसोरो आं एथ' मोजाङै माथो होयो नाथाय बिसोर आंखौ मायबा मायबिसो सानो आरो मोजाङैनो माथो होआ माने आंखौ सैमा बायदिसो खालामो माखौ लानानै एसेबां दुगासि जेनेबा नोंखौ मानो बिदि बुंदों दे बियो बिनि हौवाया नोंनि एक्सनि हौवाया बिबारिखौ नुगोन होनना फैदों नामा होननानै मानो बुंनाय बेनोथ' गावगायनि हिनजावखौनो लाबोजानो गियो खोमा आंनोलाय मानो नांगौ दे आंथ' दा बिराद रागासो जोंदों बिनि हौवाखौ ना मालाबा गोरनासो सेथिगोन आं रागा जोंगोनबोथ' नङा नों एथ' मोजाङै माथो होदों बिसोरबो मोजाङैनो माथो होनांगौ सोरनियाथ' एक्स थायालै बयनियाबो थाखायो मालाबाफोर नोङो हाबानि उनाव नोंनि एक्सजों रायज्लायफिननायमोन थै रायज्लायाखै आङो मानो रायज्लायनो ओरैनो नुबा माथो होयो आरो नाथाय मोजाङै माथो होबाबो बिसोर मानो बिदि खालामो आंखौ आं मिन्थिला माबा सैमा बायदि खालामो आंखौ नुनाय लोगो लोगोनो मोजाङै माथो होबाबो माबा गेदा गेदि मायबा मायबि बुङो दहायनिफ्राय एथ' मोजां मोनबाय दंमोन आं गोसोखौ नाथाय बिसोरखौ नुनाय लोगो लोगोनो एकदम मुदानो अफ जाबाय आंनिया थानोनो गोसो गैला सारा लोगो मोननाङा सानबाबो लोगोसो मोनदों बिसोरखौसो मालाबा दिन्थिगोन र' बिनि हौवाखौ बिराद लेबेल ना आंबो मोजांबासो मोजांलै लथिफ गाज्रिबा बेसेबा गाज्रिसो
मानसि सिनाय हायाखै साला बाद हो बेफोरबायदि मानसिफोरजों नांबाय थाना लाब गैया नङालै जेबो नाङाखै आङो एथ' मोजाङै माथो होयो बिसोरबो मोजाङै माथो हो गाव गावनि हिनजावखौनो बिश्व सुन्दरि बायदि मोनदों खोमा एक्ट्रिस बायदि मोनदों खोमा बिदिनो मोनो खोमा माने नोंखौ सेना लांजानो गियो आरो बियो मोनथिया नाथाय आंना एक्सआबो मोजां नङाथ' आं एथ' मोजाङै खेबसे लोगो मोननानै माथो होदोंमोन बिबो बिदिनो सानैबो बोरैबालै नायगासिनोसो दं र' आं बिसोरखौ बोदला लागोन होननानै एबारबा हले आं बिनि हौवाखौनो नों नायबाय था सानसेबाबो आं बिखौ मायबा नङा मायबा मोनसेबाबो खालामथारगोन बेफोरखौ साननाङालै फोजोंसार बेफोर मोजां नङा उनाव आरो नोंसो जेल सेल जाहैनांगोन थाथो जाथो मानोथ' मा एथ' दुगालै एथ' लेबेल साला एथ' रागा फोजोंनाङाथ' मानसिखौ दे जेबो नंला दे बिसोरजों नांना लाब गैया थौ थांसै थौ बिनिफ्राय मुदानो अफ जाबाय आंनिया आं थानोनो बाबाय फुजाखौलाय आंनो जेबो नङा थौ बैथिंसो जोंहा जानो थांसै चावमिन मम'फोरखौनो चिकेन पक'राफोरखौ जाहैनोसै थौ बिसोरखौनो सानबाय थायो नामा थौ फै थौ नायबाय था नोङो बिबारि बिराद लेबेलना नोंसोर सानैबो हौवा हिनजाव नोंनि हौवाखौ नागारा आं नागारा आंखौ आंनि लोगोनि सिगाङावनो नोंसोरो सैमा बेसे खालामदोंना नायबायल' था नोंसोरो फोजोंसारखौ साला नोंसोर सिनाय हायाखै नोंनि हौवाखौनो ओरैनो बुथारनो हागोन आं नोंनि हौवाया जेबो बोलो गैया लरग'ग'